हेलौ गाइस, आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो नोंसिनि अननायावनो मोजाङै दंथ'यो। आं मोनसे खोथा गोसोखांदों लोगोफोर, जेनेबाथ' दा सासे मानसि भाइरेल जाबाय दं नङा होनबा, सनिया कुइन ना मा होनो बेखौ मानसिफोरा भाइरेल माने भाइरेल खालामबाय दं, माने गावबो खोन्थानानै लाबाय आरोना, क्लियारिफिकेसन होनानै लाबाय। मानो होनोब्ला सासे निग्र' हौवा लादोंमोन, बियो गुबुन जाथि लादोंमोन आरोना। नोंथांमोनाथ' नुखानाय मिथिखानाय, थेवबो आं बेखौनो एसे बुजायना होनोसै। मानो होनोब्ला गुबुन जाथिखौ बारा फोथायजाया होननानै बेफोरखौ आं बुजायना होनो। माने जोंनि जेनेबा बर' सेंग्राफोरा इमान बुजायखायोआनो, फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा एसेबां बुजायखायो। माने साननैसो एसे माबा गावखौ एसे माबा देरहानाय बा एसे रोंगौथि जानाय मोनबानो बेलेग जाथिखौ लानायनि फाब लायो आरोना जोंनि सिख्लाफोरा। ओंखायनो बेफोरखौ सानाबालानो बेलेग जाथिखौ बारा फोथायनोबो नाङा आरो इसोरजों बारा टाच जानोबो नाङा। जेनेबा जोंनि सिख्लाफोरखौ होनदों आरो, जोंनि मानसिखौ होनदां, गुबुन जाथिखौ बारा फोथायनो नाङा। मानो होनोबा जेनेबा सनिया कुइननि बाथ्राखौ लानानै एगजामपोलखौ होनोसै आं। बेयो जेनेबा थांबाय लाबाय खै बोसोर, बोसोरसेसो थाबाय बा देर बोसोरसो थाबाय, बेनि उनावनो गारबाय बा बोसोरनैनि उनावनो गारबाय। माबोरै दा बिसोरनि पार्सनेल खोथाखौथ' जों बुंनो मिथिया नालाय, बिसोरनि सिंनि बिथोरखौथ' जों मिथिला। ओंखायनो गुबुन जाथिखौ बारा फोथायनानै लानो नाङा आरो फनफोरखौबो रायज्लायखानो नाङा। जेनेबा इसोरो नोंखौ गोदै गोदैल' बाथ्रा बुंगोन, नोंखौ फैसा लुब देखायगोन, नोंनिफ्राय सिं जागोन बियो, सिं जानानै मा एकदम फिसा जाफ्लागोन नोंनिसो, नों जि थिनो बेखौनो मावगोन। नोंनि दख'ना सुनो होगोन, सोरबा माबाखौ जि मावनो बेखौनो मावगोन। गुबुन जाथिया नोंजों जुदि नोंखौ जुदि मोजां मोनफ्लानानै जे जेनेबा रेप खालामनायानो होन, नोंखौ हाबा खालामफ्लागोनानो होन, अनेक बाथ्रा बुंनानै नोंनि सिं जानानै बे खामानिखौ मावगोन। बियो खामानिखौ मावगोन, इनिफ्राय नोंखौ माने मोननो थाखायनो बिराद सिङाव थाफ्लागोन गुबुन जाथिया। नों आरो बेखौनो आंखौ बिराद अनो, आंखौ जोबोर अनसोयो, बेलेग जाथि फैसाखौबो इमान होयो, जेरावनो थाङो बेयावनो फैसाखौनो जासिना होयो। थिग बेबायदियावनो नोंसिनि गोसोखौ फुस्लायदोसो गुबुन जाथिया। माने जोंनि बर' सिख्लाफोरा माने एकदमबारे बेफोरखौ सानहरनो रोङा, उननिखौ सानहरनो रोङा। डाइरेक्टलि बिदि होनायावनो, आंखौ अननायावनो बा गावखौ अननायावनो, बिदियावनो माने फुस्लाय जानायावनो गोसोआ गलिनोसै। गोसो गलिनानैनो बे सानबाय, आंखौथ' इमान अनो, आंखौथ' फैसाबो होयो, गस्लाबो बायना होयो, मबाइलबो बायना होलायबाय, खोथायाव खोथा आरोना। जेनेबा बेनि उनावदि मा जागोन नोंखौ बा गावनो मिथिया। बेनि उनाव जेनेबा सनिया कुइननि खोथाखौनो आं एगजामपोलखौ लाखाबाय। बियो बिदिनो थांबायबो, थांनायनि उनाव देर बोसोर 2 बोसोरनि उनाव मा जाखो, दा गारबाय, गावनो क्लियारिफिकेसन होदों। गारलायनानै दा आरो जोंनि मानसिखौनो लाफिननांगौ जाबाय। थिग बे मोजां जादों, माने हाबा जाफिननानै गोदान सासे लानाया मोजां जादों, बेखौ जों मोजां मोनदों। खिन्थु दा गोदान जेनेरेसन सिख्लाफोरनि थाखाय माने खोथाखौ बुंनाय जाबाय आरोना, बैखौ एगजामपोल लानानै, सनिया कुइनखौ एगजामपोल लानानै। बेनिखायनो गुबुन जाथिखौ फोथायनाङा। नोंखौ जेनेबा फुस्लायनानै अनेक बुंनानै नोंखौ मोनगोन बा नोंखौ जेथिया नोंखौ मोनखांजोबनायनि उनाव, सब बुस्थुखौनो मोनखांजोबनायनि उनाव नोंखौ मालाबा। जिथिया नोंखौ नांला बायदि जागोन, सैया बायदि जागोन, नोंखौथ' जेथियाबा खालामखाबायानो जि बुस्थु खालामनांगौ, होमबाथ' नों बेखौ गारनो हायै बायदि जानो नों फन थुबाय थागोन। जेथिया फन थुबाय थाबा बिसोरनोथ' नांला बायदि जानायाव होमबाथ' नोंखौ सानसे लेंहरफ्लासिगोन। जेनेबा खोथायाव खोथा, आमुगाव फै, आमुगाव आमुगाव, जेनेबा लोगो हमलायबाय, बिदिनो नोंखौ चान्स लासिगोन। नोंखौ हयथ'बा रेप खालामनानै साइडआव गारखुमाना दोनगोन बा बुथारखुमानानै दोनगोन। थिग जोंनि बर' सिख्लाफोरनिया बिदिनो जाबाय थायो। मानो होनोब्ला जोंनि बर' सेंग्राफोरखौ ओंखायनो बुजायनायफोरखौ लानांगौ, जोंनि बिमा बिफानि बुजायनायफोरखौ लानांगौ, जोंनि हारिनि बुजायनायफोरखौ लानांगौ, गेदेर मानसिनि खोथाफोर खोनासंनांगौ। ओंखायनो लेक्सारफोरखौबो गेजेर गेजेर खोनासंनांगौ लोगोफोर बा जोंनि बर' सिख्लाफोरा, यां जेनेरेसन सिख्लाफोरा। मानो होनोब्ला मालायनि खोथाखौ फुस्लायनायखौ बारा दाला गुबुन जाथिनि, खोनाबाय? ओंखायनो बारा गोजावनाङा आरोना मालायनि खोथाफोरखौ बुंनायावफोराव। आंथ' बारा बुंनो सानला, जोंनि सिख्लाफोरनि बागैनो बेखिनिखौ बुंदों। आरो सनिया कइना माबोरै फैफिनखो नोंसोरथ' नुखाबाय, मिथिखाबाय। ओंखायनो गुबुन जाथिनि खोथाखौ बारा ला। नोंखौ रेप खालामना गारखुमालांगोन, हयथ'बा नोंखौ बुथाराबाबो खामानिखौथ' मोनखाजोब्बाय, बेनि उनाव नोंखौ गारनानै खारखुमालांगोन। थिग बेबायदिनो आलाय सिलाय खालामनानै नोंखौ लास्टआव गारखागोनानो। बेनि थाखायनो गुबुन जाथिखौ दाला, दा फोथाय। आं बेखिनिखौनो बुंबायना guys, thank you, thank you.